नै बानलु थफा किं सिलिनिफ्राय बेसो दामिसिन दानि मार्केटाव बेखौ गायदोंमोन बाल्थिंसो जाखाबाय नै बेखौ दा खमैब्लाबो 200 बा 250 पार केजि सोलिगासिनो किं सिलियाथ' गैला मार्केटा डाउन दा नैबे बेकआप खालामबाय बेखौबो गायदोंमोन नालाय बे बुहुत मोजां जानानै दं दा मार्केटा बेना अलरेडि दंखायो मार्केटा लकेलफोरना जेरै दङ सिगांनिफ्रायनो बेबायदिनो दङ दा किं सिलियासो एकदम माने 800 थाखानिफ्राय 80 थाखायाव फैनायासो गाज्रि जाबाय आरोना स' एकदम मेंटेनेन्स खालामनायनि गेजेरजोंबो बाराद्राय खमाव फैनाया मार्केटा मोजां जायासै फार्मार्सफोरनि थाखाय दा नै बेखौनो फानहैनोसै दिनै किं सिलिखौथ' जाखाला आसा खालामनानै लाब गैला किं सिलिखौ